Satu Jabani. Bima! Seknaya bana zaz bende. Kali dinkia. Langsung beli nih. Logoफोर नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसे बरायनाय जाबाय स दिनैनि भिडिअ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला मार अखा ओइ सिथोबा सिजोबबाय अखायानो अखा मार एम्फौ जानांगौ आयु आइ दै जाजोब्बाय सेख्लाया बाना जाजोब्बाय सेख्लाया बाना जाजोब्बायलै बिमा सेख्लाया बाना जाजोब्बाय होनदों खालि दिंखिया मा ओंख्रि संदोंलै बिमा सोरबा रागा जोंदो थांनो दखैलाय मा खादो मा ओंख्रि संदों होनदों हा बादल बुरसानोसै सेख्लायाव Gila lu. Padel bersab di Zuli Sobenko pani Cico Musom sa Satu Jabani Satu Jabani Sini kang ni deh The next day. Maksudnya दैयाव हराव हासु बादामालि खामजुना दोनबाय दा सानाव दै होफ्लासो द दाबुखोनामो द गावसोरना हासु बादामालि खाजुबना दोनबाय दा दै होदो मोखौफोर आयै मा एख'ना ना जाया अमा बाय आं लाबो दिनि अमा लाबोबाय आं अमा जानो लुबैदों ओइ नोंखासेयाबो अमा मोनजायैनि बारा जाखो बै आं सोंहरलायदो जों मा जानो होनलायाखैमोन ना अ मोनायावसो होनदो दे दा मा जानो होननानै दोगोरा आं थांसै सान्दुंआनो बोरैबा दुंला जोबलायबाय सम ए गस्ला गुफुरखौ सुनाय नामा नों हा सु ओइ फालथं माबाफोरखौ सुनाङा आं थांबाय थांनायसै लोगोफोर सकला मा रोसि बबे बेदर रोसि नांदो बबे बेदर रोसि खारगोन दिनै दिनैफोर इफोर इदो होनखायोमोन खोमालै सब जाबानो इदि फोनांला अ सुना दोन फुवाखौ नेयालासिनो जाग्रोयो हा फुङाव जायाखै सोर जादों आं जादों फुङाव मस्त आथिनो नोंखौ नेदो आं जाथ'वाखै ना आं लोगोया जाग्रोनो प्लाखागोन नों नेदो होननायखायसो दे जाग्रो ओरैसो होनदां आयु थाइजौ खाजिबो लेमना दोनदो आरामसे गैला आरो थाइजौआ दिनैफ्राय आं जाखादो गोखै आं बाय मोनसिथांखौबो होफादोना जाबाय मानो मा ओंख्रि पंकस ना ओमफ्राय खान्थाल बेगर दालि बेदर गैया बेदर लाबोसै मैथाखौनो बेदर माला जाखांना न'आव हाबनो सोमगोन जाबाय आं हाला फ्रिजखौ लगायनानै दोना लगायबाय दं आं मेन'खा हा ओइ खामाय एसेबां बुरजा र'आव खालामनांला दोननांगोन मा नोंखौ र' ओइ दासो गारसिगोन ना आं थाइजौ जाबाय yang marah musang lah deh, bukan satu. Ya lain gini tang mat bunah lah, bisa kurang. Lagi ini kok tuh bukan ada mau kayaknya. Berutuh. Dari yang Muslim bisa tak habis. Main now.
गैया लाइन गैया दे लाइन गैया है उदुदो फोजानाङा रागा जोंयो है मार राग जोङो आं दुदोंदो मा बिमा खर'नि खाले मा मा दखना मुसि आं दुगैनोबो माबादो जुनाय माने आंखौ खेबद' सेनोरै खेबनालाय आंखौ मा दुगैनोबो हाया होमबा दा दुगैदो कारेन्ट नेदों आं दस'दो इनि सान्दुङा बोरै मोनलायलायनाय हाला फाग्ला जालांसिगोन आङो एकदम गरमानो थु गोबाव औवा मेवा दाननो थाङि थां ओइयाव जानोबो जायाबो आखायसो जेखौबो गादलागासि नोंसोरखौ खदाय सोबाय थानांगौ हा कुकुरात साबोन जालांगोन मायबा जालांगोन ओइ खारना खारालै हा नों मा हरबावोन खाथियाव दङ होसोनाया आं फैफिनलायनांगौ होसोनो हेना फुना अमाफोरखौनो दै मेनो ओरै हेना फुना देरनोबो रोंला होमबा इनि उनाव लाबोनासो देरसिनबाय इयो हेमसियार होनना बुङो इखो मोखौसेबां जायो आंगा बोरमा गुमनाय बुनांगौ थाफ्लायाव गोसा 15,000मोन 20,000मोन होनना थाब थाब बुबाय थानांगौ माखो एकदम थाइजौ गेसावफ्रा मोनामजोब्बाय अमा खिफोरा मोनामजोब्बाय है खि आरो नै इनि गेस जानाय नङालाय इयाव बहा थांदो इयो उदुनोबो गांसेबो गान्दु गारबोआ सब सान्दुं गोसायाव लामजोबना दोननो गांसे गांनै दोननांगो है खम गरम जागोन इयो सिला सिथा गान्दु सान्दुं गोसायाव होनायखौ फ्रिजआव दोनाबा आरो फ्रिजआव दसे सोआबा गान्दुखौ उदुनो हानाय नङा दा फ्रिजआव दसे सोना दोनबासो उदुनो हागोन इखो दा बिराद गुदुं जागोन नालाय सिलाय सिथा गान्दुफ्राबो जानाय नामालै लोगोफोर हा मा जादो पिटे जादो फिथादो सा इनिफ्राय दा मा जागोन लागा अमा आरो थास' बिबार लागाव मा होनदो बेलेगा जादों जों मोनजायाखै नाथ' जोंहा जानोसै दिनै थां थब संहैदो नोंसोर फिथाखौ बें बुरजा बुरजा जाखानाय फिथा जा बुरजा बुरजा जा फिथाखौ ओमफ्राय बुरजा बुरजा जाखा आंबा बुरजा जाखायालै हा खिना लाखानो है आंबो खिना लाखामानि र' थांलाय जाखायानो गैया माबा है थां जायखिजाया दिनै माबा दिनै लायनो माबाखौ थब संहैदो है आं थाबाय थानाया फै गोथार खालामनायनि खानसि खुरै सुस्रांजोबदो माला संनाय जागोन जोंनिया थास' बिबारा खामानि मोनथ'वाखै उखैनाया हाला बेदर नंबा उखैनाया थानो हाखाया लागाव थास' बिबार बेदरखौ सुखाबाय हा अमा बेदर दो बोरै बेदरालाय आइयाव बेदरखौ आं लाना फैनि आरो अमा लाबबाय 3 पुवा मेजेम जोंख्लाबलायनाय थास' बिबारजों होख्लायनोसै जानानै न' जिं जिं हासुना दोननोसै इदिनो सानब्रैसो ओंखाम जाबाय थानोसै आरो मोस्रोमबो हाबाखै एख' हाबाखै न' जिं जिं हासुना दोन इनि मोदोमनायदोनो सानब्रै सानबासो जाबाय थानोसै थास' बिबारनि मोदोमनायदो नै बहा दोनो बेदरखौ याव जाबाय बेदरखौ सोर जागोन सिमिजों मोजांलाय गैयाबा मोदोमानो गैयाबा मा खालामनो है नोंसोर उथिया दे बेदरानो बिराद गिदिर अमायानो मिसिम गोजा माबा गैया
मोदोमानो गैया नङाबा आं फैमान मेसेम जानो हायाना आंनि उननिलाय खनसे मोनलै आं थास' बिबार गोजा जागोन बिदिबा बेदर जाला आं थास' बिबार खिनिखौ मोनजाबानो जासिगोन जानाङा जा खनसेनिबो जानबाय आं Fantastic. जानायानो जानाय ना बेथ' ओइ नों एवबाय थादो आं खिखाना लानि दे खिखाना लानोदां दे नों एवथ' आं खिना लायनि मोजां जानांगोन दिनै खिखाना लानि बे मोजां जानांगोन दिनै थास' बिबारजों अमा बेदर जाबाय मेव मेव गाबबाय थादो इनो सिंखै मावजिया गाइखेर गमोदोरा माने नायबानो जाबाय थुग्रु थुग्रुन खुरै गोदोराव खुरैसे होदो गमखौल'सो नुयो नायफ्लेनाय ना फिसा खांख्राइ टेस्टि जादोंलै सना नों रोंमारगोन मानसिया जाग्रा गथ'फोरखौ फोजाना लागासै अखा बोथोर दसे नांदोजोबबाय गथ'फ्रा न'खै गाबदों मेव मेव नों जाबायनो ओइनो जा मेव मेव खावफागोन नि जानाया बावले गोथाव जादोंना मोजां दं थाव संग्रा आं संदोंब्लाबो थिगसो जागोन दिनै थास' बिबार जा आरो न' जिं जिं हा सुना दोन इनि गेजेरजोंनो खामथाम खामब्रैसो ओंखाम जानो हागोन नों एख' गैयाबाबो दा बिदिनो लोगोफोर थास' बिबार जा आरो न' जिं जिं हासु बिनि सेनदोंनो खामथाम खामब्रै जानो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर